खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसियारि बे समाव दुलाराय बर' फरायसा आफाद आरो इउपिपिएल आरो एक्स बिएलटि खौ साबायखर बावनाय बाथ्रा खोनादों हाग्रामा महिलारि बिथांखौ जे गोलाव सम जे बिथां हाग्रामा महिलारिया दुलाराय बर' फरायसा आफाद आरो इउपिपिएल राजखान्थि हान्जाखौ सोंखारियोमोन नाथाय बे समाव हाग्रामा महिलारिनिफ्राय साबायखर बावनाय एबा बे समाव गोजोननायखौ फोरमायनाय नुनो मोनदों। बे समाव हाग्रामा महिलारि बिथांनि खुगानिफ्राय दुलाराय बर' फरायसा आफाद आरो इउपिपिएल राजखान्थि हान्जा आरो एक्स बिएलटि खौ साबायखर बावनायखौ नुनो मोनदों। ধন্যবাদ দিছোঁ মই চবকে আপসু লিডাৰসকলক বা ইউপিপিএলৰ লিডাৰসকলক বা আমাৰ এক্স বিএলটিৰ লিডাৰসকলক বা সমগ্ৰ এই অঞ্চলৰ ৰাইজক মই ধন্যবাদ যাচিছোঁ। नोंथाङा थारखौनो खोनादों बे समाव हाग्रामा महिलारि बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो इउपिपिएल आरो एक्स बिएलटि नि दैदेनगिरि बिथांमोनखौ साबायखर बावदों मोनसे हाबाफारियाव बाहागो लानानै। दिनै 28थि बिर सिलागां जाय बिथाङा बिएलटि नि मोनसे समनि गायसनगिरि आफादगिरिमोन बिथांनिनो थैनाय सानमोन आरो बे थैनाय सानाव बा थैनाय सान हाबाफारि खुंनायाव एबा बिथांखौ मान होनानै बे समाव थैनाय सान फालिनाय हाबाफारियाव बाहागो लानानै बिथां बिपिएफ नि आफादगिरि एबा बिटिसि नि बारग' चिफ बिथां हाग्रामा महिलारि बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो इउपिपिएल नि दैदेनगिरि बिथांमोनखौ साबायखर बावदों मानोना बे समाव बर' हारिनि मोनसे समाव संग्राम खालामनानै जे गोलाव सम दावहा नांनानै गावनि आगोमा जिउखौ खोमानानै लानांनाय बिथां बिर सिलागांनि जे थैनाय सान फालिनाय बे फालिनाय हाबाफारियाव ज' बयबो बाहागो लानायखौ नुनानै बिथां हाग्रामा महिलारि बिथाङा साबायखर बावदों दुलाराय बर' फरायसा आफाद आरो इउपिपिएल राजखान्थि हान्जाखौ। 28 আৰু আজি जितु 28 डेथ एनिभार्सारि जितु পালনৰ এই সভাত আপসু প্ৰেচিডেণ্ট আহিছে ভাইচ প্ৰেচিডেণ্ট আহিছে আৰু আমাৰ জয়ন্ত বসুমতাৰী ডাঙৰীয়া আহিছে লোকসভা এমপি আৰু MLA জিৰণ বসুমতাৰী আহিছে লৰেন্স বসুমতাৰী আহিছে খুব ভাল লাগিছে। মুঠতে আমি বীৰ শিলাগাম বসুমতাৰীৰ যিটো বিএলটিৰ আগত ফাউণ্ডাৰ চেয়াৰমেন আছে ইয়াক সন্মান দি পেলাই যে চবে ইয়াত আহিছে মই মনত খুব ভাল লাগিছে। হয় কোনোবা ৰাজনীতিত থাকিব পাৰে কোনোবা ষ্টুডেণ্টছ ইউনিয়নত কাম কৰিব পাৰে কোনোবা বেলেগ জাগাত থাকি পেলাই কাম কৰি আছে আজি চবে তথাপিও যে আমি এই বীৰ শিলাগাম বসুমতাৰীৰ যিটো ডেথ এনিভাৰ্চাৰী যিটো পালন কৰাৰ আজিৰ দিন ইয়াত যে চবে আহি পেলাই উপস্থিত হ'ব পাৰিছে ইয়াৰ কাৰণে মোৰ খুব ভাল লাগিছে। ধন্যবাদ দিছোঁ মই চবকে আপসু লিডাৰসকলক বা ইউপিপিএলৰ লিডাৰসকলক বা আমাৰ এক্স বিএলটিৰ লিডাৰসকলক বা সমগ্ৰ এই অঞ্চলৰ ৰাইজক মই ধন্যবাদ যাচিছোঁ যে আমি চবে একেলগে আজি বীৰ শিলাগাম বসুমতাৰী এই ডেথ এনিভাৰ্চাৰী পালন কৰাৰ সময়ত উপস্থিত হোৱাৰ কাৰণে কথা সেইটো मोजां मोनदों गोसोआव जे रुंसारि बीर शिलागाम बसुमतारीनि थैनाय सान फालिनायाव दिनै बयबो जोङो बर'नि दैदेनगिरिफ्रा जमा जानो हादों आरो बिथांखौ सन्मान होदों। दुलाराय बर' फरायसा आफादनि लेङाइ आफादगिरिजों लोगोसे गोबां दैदेनगिरिफोर फैदों एक्स बिएलटिनि गोबां दैदेनगिरि आरो केडारफोर फैदों आरोबाव इउपिपिएलनि दैदेनगिरि लिडारफोर फैदों MLA फैदों MP फैदों आरो बे ओनसोलनि गासै रायजो राजा बयबो जयैनो बिथांखौ सन्मान होनो थाखाय नुजाफैनायनि थाखाय आं बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावबाय।